बसुमतारी long live जयन्त बसुमतारी long live खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरबाय दिनैनि ब्लगा जाहैबाय दिनै इउपिपिएल सोरखारखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल आवहाय जयनिं जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों बिथांमोना साउथ नायगावनि आरोना ओमफ्राय दाबरगाव होननाय गामिनि आरोना बिथांमोना जयनिं जानाया आरोना लोगोफोर बिदि सोरबाफोरना जयनिं जायोबा आरोना ओमफ्राय कमेन्ट हरबानो जाबाय आरोना दाबो चान्स दं आरोना जयनिं जानो नाथाय नै गाबोन सानसेल' थारसै होमबानो गैथारला आरोना ओमफ्रायनो नोंथांमोना सोरबाफोर आरो जयनिं जानो गोसो दङब्ला कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा भिडिअखौ आङो गोलाव खालायला लोगोफोर भिडिअखौ नायनानै लाग्रोदो सोर जयनिं जादों बिथांमोना बिपिएफ आवनो खामानि मावग्रामोन आरोना ओमफ्राय बिपिएफ निनो मानसिखामोन ओमफ्राय दा जोंनि प्रमद बर'खौ मोजां मोननानै ओमफ्राय दा इउपिपिएल आवहायनो जयनिं जाफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय पार्टीनिफ्राय जोबोद साबायखर बावदों बिथांमोना जे गोथौ मेलामै साननानै जोंनि नैबेहाय पार्टीयाव जगदान जानायनि थाखाय आरो आसा खालामो बिथांमोना सिगां समावहाय सिगांनि आगुनि जेनाखि पार्टीजों बा बिपिएफ पार्टीजों जेबायदि खामानि मावलांदों थिग बिदिनो जोंनि बे इउपिपिएल पार्टीयावबो लोगो नांनानै जाहाथे मोजाङै खामानि मावलांनो हागोन बा मावलांगोन बेखौनो आसा खालामबाय जोंनि जाफैनाय बिथांमोनखौ बरायना लानो थाखाय सिगांबाय लोगोसे बिथांमोनखौ गसंनानै माबा बिथांमोनखौनो ब्लकनि कमिटि बिखन्दै बर' आरो प्राइमारिनि सेक्रेटारि प्रमद सिंह बर' आरो जोंनि बिसिडिसि मेम्बार बिथां आमगुरिनि बिथांमोनखौ बरायना लानो थाखाय खावलायबाय जोबोद गोजोननाय थाबाय बिथांमोना जाहाथे सिगाङाव जेबायदि खामानि मावदों थिग बेबायदिनो जाहाथे दोलोआव जाहाथे जोंजों लोगो जाफानानै गोदानभाबै खामानि मावगोन रुलिं गभर्नमेन्ट बेनिफ्राय जों रुलिं गभर्नमेन्टआव दिनै जोङो गासैबो रायजो राजाफ्रानो बायदि सापर्ट दङब्ला जों दिनै बे रायजो राजाजोंनो जों थागोन आरो जोंना इउपिपिएल सरकारा जे गोहोआव दङ आरो जोंना इउपिपिएल सरकारानो जोंहा मोजांखाबो मानो होनबा गोदोनिफ्राय जे सरकार जाबोदोंमोन जोंनाव डेभेलप जायाखै डेभेलपबो फैयाखै दा डेभेलपखौ जों सोर खालामगोन डेभेलप खालामनो थाखाय जोंहा दिनै फरायनायनिफ्रायनो होन दिनै गामि जौगानायनि होन इयुन जोलैफोरखौ जोंखौ मोजां खालामनो थाखाय दिनै इउपिपिएल सरकारासो जोंखौ रेडि जानानै दङ आरो इउपिपिएल सरकारखौ मावनो हागोन आरो माब्लाबाबो जोंनि बे फुराना सरकारा बे जानानै जा थांबाय बे माब्लाबाबो आरो लाबोनो हानाय नङा आरो हानायबो नङा मानो होनना बुङोबा जों दिनै इउपिपिएल सरकाराव जों मानि थाखाय फैदों फैनाया खारना जाहैबाय जोंहा दिनै गणतान्त्रिक देशआव जोङो दिनै सरकारजों लोब्बा लाखिनायानो जाहैबाय जोंहा जौगानाय जायखौ होनदों जौगानाया मा बुस्थु जौगानाया गासैबो जौगानाया बे नङा जे दिनै पाब्लिकखौ अनब्लाजों जौगानाय नङा बे नङा नाथाय जोंखौ पाब्लिकखौ अननायनि बेलायाव साख्रि बाख्रि फरायनाय बिथिं गासैयावबो बेखौ सोर लाबोनो हायो जोंहा इउपिपिएल प्रमद सरकारासो लाबोनो हायो बेखौथ' रावबो हाया मानो होनोबा जिहेतु सरकार होनोब्ला आलादा बुस्थु दिनै सिगाङाव जि सम फैबायमोन थांबाय आरो फैबाय जों बेखौ दिनै बावजोब्बाय जों दिनै सिगाङाव मावदोंमोन जोङो बिपिएफमोन रियेलमोन नाथाय जों दिनै बिपिएफखौ एंगारनानै दिनै रायजो जों बर' हारिया जुदि बिपिएफजों थाबाय थायोब्ला जोबस्रांलांसिगोन नाथाय प्रमद सारा दिनै राजनितियाव ओंखारबोनानै जों आइ आफाखौ बयखौबो बोखांनो थाखाय दिनै बियो राजनितियाव गेलेदों आरो थिगैनो दं मानो होनबा सारा बर' हारिखौ सांग्रांनि थाखाय जों बर'फोरखौ अननानै बियो जों बर' हारिखौ गासैखौबो बोखांनो थाखाय बियो प्रमद सारा दिनै राजनितियाव गेलेनानै जोंनि गासै बिथिङाव जोंखौ बोखांनो नाजादों बिनि थाखाय जों मोजां मोनदों इउपिपिएलआ जोंनि थाखाय
गाज्रि नङा मानो होनना बुङोबा इउपिपिएलआ दिनै सारा जोंनि आसामावनो बा बिटिआरआवनो गासैयावबो जोंनाव जौगाथायखौ लाबोगासिनो दं बेखौनो बुङो जोंनि प्रमद सरकारा जोंनि जिन्दाबाद होननानैबो जों बुङो दिनै मा होनो बिपिएफआथ' मा बुस्थु बिपिएफआ गोदो सोरखौ लानानै राजनिति खालामदों खालामाखै जों बेखौ बुङाखै आइ फै आफा फै जों बेखौ बुङाखै नाथाय आइ फै आफा फैया जों प्रमद सारजोंनो जों रेडि आरो जों रायजोफ्रा जोंहा प्रमद सारा जोंहा दिनै देरहागोन आरो देरहागोन 100% मानो होनबा जों बेजोंनो दङ बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखाय जोंहा आं दिनै हाबदों थिगैनो आंहा दिनै लास्ट पजिशन इलेक्सना बावला मंगलबारावनो नाथाय दिनै लास्ट पजिशनाव आं फैबाय आरो आं बुजिनासो फैदों बिनि थाखाय आंहा लोगो दं जोंहा रन्जन जोंहा ब्रह्म दं आरो जोंहा आंनि आदा जोंहा अनसुमै बर' जोंनि बे दङ बिथांमोना फंनैसो बुङोबा बुंनो हासिगोन आंहाथ' 100% खा लोगोफोर फंबायाथ' बुंलांखाबाय जिखुनु बिफोरखौ नागारनाय जों दा बिफोराव जन जाबाय ओमफ्राय जयन्त सारखौ जों देरहानांगौ नोंथाङा माबा बुंबावगोन नामा? जेनेबा दा आंबो बिदिनो दा नै जोंना फंबाय बिनाव जे संसारना फैदों आंबो बिदिनो फैदों साथामजों सावरायनानै दा नोंसिनि गेजेराव सोरबाफोर जयनिं जानो दंबावो नामा? जयनिंआ दङ जयनिंआ ओरैबायदि सिमां दङ मानसिया दिनै हाबनो होननानै हाबनो हायैया खारना जाहैबाय सोरबाया सिगि सिग' एसे एनै खालामो सोरबाया फंनैसो एसे एनै बुंहैयो बेखौनो जोङो आइ आफा रायजो राजाफ्रा एसे फंनैसो बेखौनो गो सानना लायो नाथाय जोंहा फैनांगौआ बुहुद दङ फैगोन फैनायनि सम दं फैगोन फैनाया जाहैबाय दिनैनि गेजेरावनो फैजोबगोन सिरि सिरि फैजोबगोन बयबो मानो होनना बुङोब्ला दिनै बुंदों लाजियो माने गामियावनो आइ आफा बोराय बेंथ' नुजोबो नालाय दिनै सिरि सिरि साननानै दङ नाथाय जौगाथायखौ सोर लागोन आइ आफा बयहाबो दं गथ' गथाय बयहाबो रोंगौथि दं आरो फरायगासिनो दं फरायनाय जौगाथाय लांगासिनो दं दिनै सिरि सिरि साननानै दं जे आङो ट्रेक्टरावनो भट होगोन आं नांगोलाव भट होआ सिरि सिरि ट्रेक्टरावनो भट होगोन होननानै आइ आफा रायजो राजा सिरि सिरि बयहाबो दं नाथाय लाजिनाय मोनदों बयहाबो माने एसे एनै आलासि थालासि थायो नालाय गामि ओनसोलफ्राव बिनि थाखायनो सोरहाबा आं मुदि थांला आं फोरलानो थांला आं नांगौबा सिरि सिरि होनसै नाथाय बे सिरि सिरि होगोन होननाया मा ओरैनो बियो ब्लेंक होआ मानो होनना बुङोब्ला बियो जिबनाव ब्लेंक होआ होनोब्ला सिरि सिरि आं ट्रेक्टरखौनो जोंनि मानसिखा जोंनि बर'नि मानसिखा आरो जोंनिनो हारिखा होननानै सिरि सिरिनो बियो ट्रेक्टरावनो होजोबगोन बेखौ आंहा रोखा आरो आंहा मिजिं दं दिनै बिपिएफआव दिनैसिम बैफोर खोथाखौ बिसोरबो सानो जे ट्रेक्टरावनो थांजोबसिगोन आरो थांखागोनबो बे रेडि आरो रेडिया जाहैबाय जोंनि आइ आफानि आखायावनो दंजोबखायो दिनै बे बिथांखिखौ आरो बे थांखिखौ आइ आफाया रायजो लादों आरो दिनै जोंहा प्रमद सारा भटखौ मोनगोन बेयो आंनि थाखाय 100% सियर आरो सिरि सिरि नांगोलाव होआबालानो बिसोरो सिरि सिरियैनो सिं सिं ट्रेक्टरावनो फैसा थुजोबलांगोन बास बेखौ दोननानै दिनै दोनथ'नाय जाबाय long live जयन्त बसुमतारी long live UPPL long live जयन्त बसुमतारी long live जयन्त बसुमतारी long live जय UPPL ने स' लोगोफोर नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायनानै मोनथिबाय सोर सोर जयनिं जादों बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बयबोहाय मंगलबारावहाय बयबो ट्रेक्टर छबियावनो बयबो बहर होदो आरोना जयन्त बसुमतारीखौ बयबो देरहाहोदो मानो होनोब्ला जोंहा जयन्त बसुमतारीया देरहाहोनानै बहुद खामानि मावगोन आरो बयखौबो गरिबफोरखौ बयखौबो नायगोन आरो सहाय होगोन बिनि थाखायनो आरोना आं रिकुवेस्ट खालायो बयबो जयन्त बसुमतारीखौ भट होनानै देरहाहोदो आरोना लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन